गाइस माबोरै दं नोंथांमोना इसोरनि अननायाव आंबो इसोरनि अननायाव जोबोद मोजाङैनो दङ। दानो लोगोसे आं मोनसे फिसा माने आङो कन्टेन्ट लाबोदों, माने फिसा बारा गिदिर नङा फिसासो। अननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लोगोफोरनो नोंथांनि लोगोनो शेयार खालामनानै होदो। आरो बेबो नोंथांनि गोसो, नोंथाङा खालामो ना खालामा बे नोंथांनि गोसो। नोंथांनि गोसोजों नोंथांनि गोसो खुसिजों खालामबानो जाबाय। आरो आङो नोंथांनो बे भिडिअनि गेजेरजों एबा आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय मोनसे फिसा गोरलैयैनो आङो हाजो खिन्थानो लुबैदों। हाजोआ बारा गिदिर नङा, नर्मेलसो। बेखौ नोंथांमोना अननानैहाय नायलांदो, बेखौ आङो खिन्थालांसै। दानो नैबे जाहैबाय, नैबे मोनसे फुख्रि बायदि बियो। बे फुख्रियाव माने बे खाथियावहाय माबा दं आरो, माने जेन'बा मोनसे कम्पानि दङ, माने बे हाजो गुदियावनो। माने बेयावहाय बे हाजो गुदियाव माखासे लेबारफ्रा बाव दुगैफैयो नैबे दैयावहाय। बेयाव दुगैयो, ओमफ्राय बिसोरो मोखांबो सुयो बेयावहाय, बे दैयावहाय। माने बिसोरो बै मोनसे कम्पानि दङ, बे आं कम्पानिखौ खोन्थाहरनि। बे मोनसेयाव नै गोरलै, जेन'बा नोंथाङा नुहुरदोंना बै गुफुर नुहुरदोंना नोंथाङा? बै गुफुरा बेयावहाय माने खामानि मावो आरो, बेवहाय खामानि मावो बे गुफुराव। दानो बेवहाय बेनि लेबारफ्रा, वार्कारफ्रा बेवहाय माने नैबे दैयावहाय माने मा खालामफैयो आरो, मोखां सुयो बेयावहाय, हाथाय मानजियो आरो दुगैयो बेयावहाय। आरो बै एक्सारसाइस जे खालामदों बै गोजौआवहाय नोंथाङा जे नुदों, बेयो जाहैबाय आंनि लोगो, सिकिउरिटि मावो। माने जोङो लोगोसेयैनो थायो मोनसे खथायावनो, मोनसे संनाय खावनाय जोङो जायो, संलायलायो जालायलायो। बिथांनि मुङानो जाहैबाय मिस्टार जेरेन हाज'वारि। बिथाङा गावनि एड्रेसखौ उनाव खोन्थासिगोन, आं खिन्थाला। बिथांनि खुगानिफ्राय जोङो मिथिना लागोन आरो, एबा नोंथांमोना मिथिगोन। दायो आङो खिन्थानोसै। नैबाव नै नायदो, बै जे हाजो नुहुरदोंना नोंथाङा? बै हाजोआ जाहैबाय मोनसे ओरैनो गोरलै हाजो आरो, फिसा हाजो। बेयावनो जोङो बे चेनेलजों माने आंनि साबस्क्राइबार बिथांमोननो आं शेयार खालामसै एबा खिन्थानोसै होननानै आङो बेयावहाय आङो फैनाय जादों, नोंथांमोननो खिन्थाहरनो थाखाय। अननानै नोंथांमोना गाज्रि दामोनसै। आरो लोगोसेयै ओरैहाय नायबावदो, बेबो मोनसे हाजो गोजौ, नैबे हाजो गोजौ बेबो।